जोङो डिप्लोमेटिकेलि जोङो मावनांगोन मावनायनि बेलायाव बेनो जि मा होनो धारा 1 साबफेरा 3 बेवहाय जि कमिसन दानायनि खोथा बुंदों मिथिया हसिया गोबां बिसिनि दैदेनगिरिया बुंगासिनो दं जे बिटिआर एकर्डखौ इमिडियेट इमप्लिमेन्ट खालामनांगौ कमिसनखौ थाबैनो दानांसिगौ माने बिटिसि निफ्राय गामिखौ थाबैनो दानख'नांगौ होननाय जादों बेसेबांबो गियान गैया आरो बिसोरनो दिनैहाय दैदेनगिरि जानो नागिरदों जों बोरै हगारनो जोंबो बै माबाजों बिबेकजों बेबायदि मानसिफोरखौ समाजनि दैदेनगिरि खालामो दिनै द्वन्द्वआसो बेसे गथिखे जोङो ओरैसिम थांनांगोन बेनि थाखाय आन्दलनबो खालामनांगोन जे नेभार अर एभार बे कमिसनखौ दानोनो मोना